স্বাৰ্থত ৰাইজৰ স্বাৰ্থত ৰাকেশ ব্ৰহ্মক ইতিয়াৰ তেখেতক আমি ৰাইজে এটা পৰিৱৰ্তন স্বাৰ্থত তেখেতক আমি জিতাই দিছিলোঁ। गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ'हाय बरायफिननानै लानाय जाबाय। दिनैनि दिनाव UPPL सरकारा मा जादों, UPPL सरकारल' नङा, UPPL नि दैदेनगिरिफ्रा मा जानो हमदों। राकेश ब्रह्मनि एगेन्स्टआव दिनैनि दिनाव मानो बिथांमोननि हानजानिनो फाउन्डार UPPL बिथांमोना मानो राकेश ब्रह्मनि एगेन्स्टआव स्टेटमेन्ट बा निउज स्टेटमेन्ट होनो गोनां जाखो। राकेश ब्रह्मआ गोबां समावनो गोबां बिथिङावनो ओरैबायदि गिदिर गिदिर बाथ्रा बुङो। गावनि समस्तिनि UPPL आव मैखोम मावख्रुबग्रा हानजा दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय ओंखारनाय राव आंनि राव नङा, बै रावखौ आं नोंसोरनो खोन्थालांनि, दान्दिसे खोनासंदे। UPPL আমি ফাউণ্ডাৰ হয়, দল কেনেকৈ সি পৰ্যায়লৈকে আহিলে, আজি আমি দলৰ স্বাৰ্থত ৰাইজৰ স্বাৰ্থত ৰাকেশ ব্ৰহ্মক ইতিয়াৰ তেখেতক আমি ৰাইজে এটা পৰিৱৰ্তন স্বাৰ্থত তেখেতক আমি জিতাই দিছিলোঁ। তো लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय जानांगौ अबैध प्राइमारि दानायनि जायफ्रा प्राइमारियाव दोनजानाय दानि गोदान दानाय बिथां राकेश ब्रह्मआ मा होनो अबैध भाबैसो दादोनो होनबा बिथांनि देरहानायाबोथ' नंखायथार। होनबा बबे बिथिङाव डेभेलप जाखो दिनैहाय नोंथांनि जाखिनि गिबि फाउन्डार UPPL नि दैदेनगिरि नोंथाङा हयतोबा बे समाव BPF जों दंफायोमोन जानांगौ। सिदा सिदि बाथ्रा राकेश ब्रह्म नोंथाङा डेभेलपमेन्ट बा बेसेबां डेभेलप जाखो नोंथाङा 9.2 नि क्लजखौ नायदोंना नायाखै? बे डिपार्टमेन्टआ सोरनि? नोंथाङा क्लज मथे थां, मिथिबाय? आरो नोंथाङा जुदि मोनथिथाराब्ला सोंनानै लानानै खामानिखौ मावनाया मोजां जागोन होननानै आं सानो। नोंथां राकेश ब्रह्म आं दिनै सोरबा सासे BPF नि जानाबो बुङाखै, सोरबा UPPL नि जानानैबो बुङाखै, गेजेरनि जों पाब्लिकआ जनसाधारना नोंथांमोन बायदिखौ लिडार दैदेनगिरि बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावग्रा मावख्रुबग्रा बिदि साननानै नोंथांनि समस्तिनि नोंथांनि एरियानि मानसिफोरा भट होदों, देरहाहोदों, मिथिबाय? दिनैनि दिनावनो फोरमान जादों आरो बे नंखाय नङाबो। गिबि फाउन्डार UPPL नि दैदेनगिरिफोर गिबि गिदिर गिदिर लेक्सारबो मारिया, बिसोरो बारा लेक्सार मारिया। दानि जाति नैबे गोदान UPPL आव जइन जानायफोर बेफोरसो बिराद गिदिर गिदिर खोथाफ्रानो लाजाया। जेब्लाय PCDR दायो, PCDR आनोथ' UPPL ना, UPPL आनोथ' दिनै PCDR ना, बिथांमोनानोथ' बै समाव राजा लामा गाथेनायाव दङमोन। बै समनि गाथेग्रा राजा लामा गाथेनाय UPPL नि दैदेनगिरिफोरखौ दिनै नुनो मोना। मा जानानै दं बिसोर? जाया MCLA जादों बिथांजों गोदान गोदाननो होसोनो थांफादों, खामानि मावहैदोंनो मादोंनो, मा जाखो? बबे बिथिङाव डेभेलप जाखो? ना नोंथांमोना गावबा गावनि प्राइमारिखौनो कन्ट्रल खालामनो हानायनि लामायाव नुवाखै? हाला नामा? हायाबा दिनैलाय मानोथो दिनै नोंथांमोननि मैखोम मावख्रुबग्रा UPPL नि फाउन्डार होनलायना लानाय बिथांमोनानो राकेश ब्रह्मनि एगेन्स्टआव मानो बुंनो गोनां जाखो? बेफोरनोथ' फोरमान जादों। खारन नोंथाङा दिनै नोंनि जाखिनि मावनाय बियो फेलार जादों, बियो मिशन फेलार, नोंनि मिशना। आरोबाव मा बुंबावदोंमोन बिथाङा मा? जेला खख्लाबारियावहाय बाइ इलेक्शन जादों, रायजो राजाफोरखौ मा होदों? खख्लाबारियावहाय UPPL आ देरहाबाय, येस आं मानिदों, मोजांनि बाथ्रा। जाय देरहादों बिजाथि बिथाङा देरहाबायबो। नोंथाङा बेयाव केम्पेइनाव मा होनदों? बर' राय बिथाङा देरहाखांनायनि उनाव जोंनि UPPL सरकारा मास मोनथामनि उनावहाय जोङो
हानि पट्टा लेखाखौ होगोन होननानै बुंदों सोर साबेसे मोनखो BPFनि आमोलावबो होजोबनो हायाखै बिथांमोनाबो 15 बोसोर बिथांमोना 2 बोसोर इन्टारिम मोनदों बिनि उनावहाय 15 बोसोर सासनाव थाफैबाय बिथांमोनाबो होनो हायासै नोंथांमोना मास मोनथाम बुंदोंमोन बोरो साबेसेखौ मोनखो सोरनो होलांखो बे बाथ्राया ओरैनो खोथायाव बिराद गिदिर गिदिर लेक्सार मानिनानै जेबो लाब गैया যেতিয়ালৈকে অনাবৰু প্ৰতিখন গাঁও তথাকথিত বড়োলেণ্ডৰ পৰা উলিয়াই দিয়া নহ'ব তেতিয়ালৈকে আমাৰ এই সংগ্ৰাম চলি থাকিব মানে ৰাইজৰ আন্দোলন চলি থাকিব दाना फैफिनदो आरोबाव गामि दानख'नायनि बारै आं ससे बुंनि बारा गोलाव बुङा जिहेतु मोनसे निउसाव नुदों बे हयतोबा जानोबो हागौ माने ओरैबायदि जादों गामि दानख'नायनि बारै जेसेबां बर'फोर बा गुबुन हारि बिथांमोना बुंनो नागिरदों जे बर' रायलायै हारि एसामिस रायलायग्रा बाङालि रायलायग्रा गुबुन गुबुन ट्राइबनि रायलायग्रा बिथांमोना बुंदों जे जोंखौ बिटिआरनिफ्राय एरख' दानख'जोब बेफोर खोथाखौ बुंदों बेफोरखौ मा दानख'मारनो हागोन ना बिथां प्रमद बर'नाव बेबो मोनसे कुइसन आरोबाव जों बै हारसा बा गुबुन हारिफोरखौ जों सोफानानै लानो हागोन ना बे बाथ्राया दिनै बेफोरबायदियाव जुदि गामि दानख'नायाव जुदि जोंहा दानख'जोब्बाय थायोब्ला बेखौबो दानख' नोंथांनि जाखिनि न' लुनाय चिफ जोंनि CEM बिटिआरनि बिथाङा जि जायगायाव दङ बेथ' BTCआवनो गैबावा होनोब्ला दिनै गामि सोसननाया बेसेबां बुरजा सोसनगोन आंनियाबो बे खोथाया नोंथांमोना गोबां बै सानजा खर'खौ होनबाय थादों आं दिनैबो बुंगोन दाबो बुंगोन नोंथांमोना जुदि हायोब्ला पद्म हाजरिका बिथांजों खनसे सावराय आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङाबो आं बेखौ दिनै खनले बुंदों दिपेन बर' बिथाङा पद्म हाजरिकाजों सावरायदोंना सावरायाखै आरोबाव CEM जोंनि BTCनि CEM नोंथाङाबो पद्म हाजरिकाजों सावरायदोंना सावरायाखै नोंथांमोननि सानैनि मोखां दरखं बायदि गसंनानै दं बे दरखंखौ बारनो हागोन ना हाया बिथाङानो गोरा गोख्रोंनो रावजों बुंबाय थायो जों जेब्लासिम थागोन अब्लासिम जोङो बे सनितपुर ढेकियाजुलि बा गहपुर बेफोरबायदिखौ जों BTCआव सोआ आरो सोनो होनो हानाय नङा बेफोरबायदि रावखौ बाहायबाय थायो होनबा नोंथांमोना माबे एंगेलजों माबे रावजों बबे मोनसे खोथाजों बुंनानै सोनो नागिरदों सोनो हायाबा हाया सिदा बाथ्राखौ बुंनानै हो बिथांमोनखौ मोजां रावजों माबा मोनसे खोथाजों बुंनानै दोन जे नोंथांमोनखौ जों सोनो हाला बेफोरबायदि खोथाखौ बुंनानै दोन नांगौला नेक्स्ट सोमावसारनायाव जों सोगोन बेफोरबायदि खोथाखौ बुं दिनै सोनो हायाब्ला बेफोरबायदि खोथाखौ हाबगोन होननानैल' बुंबाय थाबा जानाय नङा गोबां मानसियानो नेगासिनो दं सम फैथों समखौ नेगासिनो दं जेब्ला सम फैगोन अब्लाना दिपेन बर' बिथां आरो ओरैहाय CEM नोंथांमोना बारग'नाय नङा दिनै गामि दानख'नायनि बेलायावहाय गोबां एसामिस दिनै चिरां डिस्ट्रिक्ट बायदियावहाय धालिगाव बायदि गोजोनपुरि बायदियाबो थांगोन बर' मेजरिटि नङा बावहाय ओरैहाय नों गुबुन गुबुन मुस्लिमफोर दङ धालिगाव बायदिखौ नों बरथला बायदियावहाय बेफोरथ' दानख' जाखागोन बेफोरबायदि थ' लोगोफोर भिडिअआ बारा गोलाव खोथा बुंला दिनै गुसुं बुंगोन जुदि बावहाय माखासे गाज्रि खोथा जुदि इउज खालामदोंबा नोंथांमोनाव बर' रायजो राजानाव गासैनावबो आं निमाहा बिनाय थाबाय थ' लोगोफोर भिडिअखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारि